बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फाहामथाय होग्रा सेलाइनाव मैया बिजानु मोन्दों। आइजो बेरामनि सासे डक्टरा फेसबुकआव थोंजों फैनानै देहानि फाहामथायाव बाहायग्रा सेलाइननि सोमोन्दै सांग्रांथि होदों। बिश्वनाथ देहा फाहामसालिनि डक्टर मनजित काकतिया थांनाय मंगलबारखालि अपारेशन फाहामथाय लानाय सासे आइजोखौ सेलाइन होनाय समाव बथलाव गोसोम बिजानु नुनो मोन्दों। बिब्रन मुंनि सेलाइनाव बे फांगास बायदि बिजानुखौ मोन्दों। बिथां डक्टर काकतिया खौरां बिजोंनि गेजेरजों बयखौबो सांग्रांथि होदों। हान्थामेलानि नेमखान्थिखौ मोजाङै बाहायाब्ला लामानि जाब्रबथाया जाबाय थायो। बेबायदिनो हान्थामेलानि जेंनाखौ नोजोर होनानै क'क्राझार सहरनि लामाफोराव रड डिभाइडार्स लागायदों। बे रड डिभाइडार्स लागायनायजों लामानि जेंना एबा ट्राफिक जाम खम खालामनो हागोन होननानै मिजिंथिदों खुंथाय गोहोआ। मुलुगनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि नेमारआ माखासे थगायनाय आरो जाख्ल'नायनि अजद दैखांजादोंमोन आरो बिथांखौ बिजिरसालियावबो लांनाय जादोंमोन। दा बिथांखौ 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय होननानै सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। गिबि खेबनि थाखाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंजानाय ISPL 2022नि सेमि फाइनाल आरो फाइनाल मेट्सखौ जाफुंसार खालामनायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बर' सुंद' सावथुननि फावखुंग्रि मनीषा मसाहारिया। बिमा लक्ष्मीखौ फुजियोब्लानो जुदि धोनि जायोब्ला मुस्लिमफोरनि गेजेराव धोनि सुबुङानो ओंखारनाय नङामोन। बे बाथ्राखौ बिहार रायजोनि एमएलए लालान पासवाना बुंदों। बिहार रायजोनि बिजेपि दोलोनि एमएलए लालान पासवाना हिन्दु धोरोमनि मोदायजोनि सायाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों, जाय बाथ्राया रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि लाबोदों। लालान पासवाना बिहार रायजोनि बागलपुर जिल्लानि सिङाव थानाय बेर'पेंटि बिएफनि बिजेपि दोलोनि एमएलएनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। बेबायदिनो गोबां हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा एमएलएनि मुसुखा सावनायखौबो नुनो मोन्दों। एमएलए बिथाङा बुंबावदों दि जुदि जों बिमा लक्ष्मीखौ फुजियोब्लानो धोनि जायोब्ला अब्ला मुस्लिमफोरनि गेजेराव सासेबो धोनि सुबुं थानाय नङामोन। मुस्लिमफ्रा बिमा लक्ष्मीखौ फुजियालासिनो धोनि जायाखै नामा होननानै सोंथि खालामदों। एमएलएनि बेबायदि बिस गोनां बाथ्रा बुंनायाव हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा रागा जोंखांदों आरो बेबायदिनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। हाजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हाजोआव थानाय बर' आरो कार्बि हारिया फिन मोननो हासिगोन हायेननि ट्राइबेल सिनायथि बिलाइ। बे बाथ्राखौ बुंदों आसाम केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बुंदों। मैया जालांनाय आसाम केबिनेट जथुम्माया बे थांखिखौ लानाय जादों होननानै बिथां मन्थ्रिया रोखा फोरमायथिदों गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों। पान्जाबनि अमृतसराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे पुलिसआ सासे सुबुंखौ गोरोन्थियै गुलि गावफ्लांदों। गंसे मबाइल दखानाव सासे पुलिसआ फैदोंमोन। मबाइल दखानाव फैनानै दखानिजों रायलायनानै गावनि पिस्तलखौ टेबोलाव दोनथ'यो। बेनि उनाव पिस्तलखौ जेबो सांग्रांथि गैयै माबोरै बाहायो बेखौ दखानिनो दिन्थिनायखौ सावगारियाव नुनो मोन्दों। नाथाय दान्दिसे उनाव पुलिसआ गोरोन्थियाव गुलि गावफ्लाङो आरो बे गुलिया गिख्रंथावै सासे मावफारियानाव नाङो। गुलि नांजानानै मावफारिया गोब्राबैनो जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुलि नांजानाय सुबुङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंब्लाबो दासिम गोब्राब थासारियावनो दङ। बे जाथाया गासिबो CCTV केमेरायाव रेकर्ड जादों। बेबायदिनो जेबो सांग्रांथि गैयै बायदि हाबा मावनायखौ लानानै पान्जाब पुलिस बिफाननिफ्राय आयेन बायदियै बे पुलिसखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। भारतनि धोनिसिन सुबुं मुकेश आम्बानीखौ गारलांनानै फिन सासे सुबुङा भारतनि धोनिसिन सुबुं जानो हाबावदों। गौतम आदानिया भारतनि धोनिसिन सुबुं महरै सेथि फारिलाइयाव गाखोबाय। भारतनि गासैनिख्रुइबो माहाजोनसिन सुबुंनि फारिलाइखौ फोसावदों आरो बे फारिलाइयावनो गौतम आदानि मुंनि सासे फालांगिरिया सेथि थाखोआव गाखोनायखौ नुनो मोन्दों।